आंना खानाया गोलाव जाथारबाय आंना खानाया नुदोंना नुवाखै आदा नोंलाय मेथाइयाबो दे आरो बेनाबाथाय मेथाइयानो बेलेग जाखायो दंफाव बहा मोनो नोंलाय बेफोरबायदि मेथाइखौलाय ना गावनो हारसिं बानायनाय नोंलाय नोंसोरबायदि जानांगौ होमबा आङो गोसोथोनाय मोजां मोननायनिल' रमान्टिक मेथाइ ट्रेजेडि मेथाइल' खोनासंनानै बिखाफोरखौ खामरि होबाय थानो बेफोरबायदि मेथाइबो मोनो आङो फेसबुकफ्राव नागिरलाबायबानो फेसबुकफ्रावनो माथो मेरला ओंखारो बेबायदि मेथाइयालाय खथ्थ' फेमास मेथाइ बर'नि ओंखारदों आरो दंबावोसो आरोलाय मा मेथाइ गोदान ओंखारलायखोनो दालाय बै मेथाइया जि मोजां मोनो आङो खुदुमनाय हे नों खुदुमाबा आं खुदुमनोसै नों खुदुमाबा बेनावथो बाराद्राय माबा आयुलै दङथ' बे मेथाइया दाखालिसो खोनादों आङो प्रम'आव नुदों आङो गोदान प्रम' होगासिनो दङ बर' मेथाइ नोंसोरसो नाया दा आं बुंबा फोथाया दङथ' आं फेसबुकखौनो नायनाय जाला लुदु गेलेयै गावहा लुदु गेलेसिगोन ओमफ्राय जोंनो कदखौ हरबाय थासिगोन गेलेनो गोसो गैयाबाबो गेलेथारनांगौ आरो नोंनि थाखायनो दार मासदिनि गेलेया होनबाबो जि केंकें लिंहरबाय थागोन गेलेनोसै दानसे होननानै आं लुदु गेमखौनो गेलेनो बायो मानोबा दाखालि गेलेया होननानै आङो बमब्रमा मोना लिंहरबाय थानायखाय गेलेबाय ओमफ्राय बमब्रमाजों सासे सेंग्रा सासे सिख्ला दंफायोमोन आरो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड मोनदां मोनथिया बेनिफ्राय बे सेंग्राया आंजों रायलायफाबाय थानायखौनो सिख्लाया जि मेगन साबाय ओमफ्राय सानानै बे गेमखौनो गेलेलासो लेब जागारगारबायब्रा सिख्लाया आं गेमफोरावबो एफा सिरियास लायो सानाखैमोनहाय ओमफ्राय आंबो गेलेफाबाय थाबाय आरो जोबजासिम खारासै आङो खायसे सिख्लाफ्रा बेबायदिनो जि सिरियास लाखायो गेमखौनो माबा जानो बावगारबाबो जि दाय जालायगोन बेनिफ्राय सेंग्राफोरा एसे जोंफोरखौ माथो होबाथाय जि गावसोरखौ माथो होआखै नंनानै जि दुखु जासिगोन रागा जोंनानै डाइरेक्ट खारखाबाय ओमफ्राय लुदु गुटिया जेनहां जाबाबो ना डाइरेक्ट खारखागोन आरो बिसोरो गेलेलासिनो एक्जिट जाखागोन ओंखायनो बेफोरबायदि फाल्तु गेमफोरखौ गेलेनो दालिं मिथिबाय आंखौ साला बे लुदुनि थाखायनो सोरबाया ब्रेकआप जादों सोरबाया गोसो थोलायदों सोरबाया सानै साथाम मोनदों सोरबाया गारजादों बेनिखायनो आंखौ बेबायदि फाल्तु गेमाव दालिंसै एबारनिफ्राय मिथिबाय ओंखायनो आं पाबजिसो गेलेयो जेबो प्रब्लेम गैया लुदुनि बायदि मेगन सालायनाय गैया जेनबाय आरो नेलायलायबावगोनसो खायसेया थैग्रोबाबो बे लुदुआथ' जेनहां जाबानो एक्जिटखा बेबायदि गैया पाबजियाव आंहाबो लुदु गेले खावलायनो हामजोब्बाय हरसे मानि गेलेयो आङो दाखालिबो बिमाजों खानाय थिं जाथारसिगौमोन आं एसेयावनो गबायसो आंखौ हासिबजोंनो खुबैनायलाय आया लुदु गेलेबाय थानायखौ नुनानै नोंहालाय दंफाव नोंहालाय मा गेम गेलेनानै मोजां मोनो नोंलाय मा नोंस्रा गेम गेलेया मेथाइ खनो साफा सानै मेथाइ खनग्राबो थानांगौ ना बाथरुम सिंगार आरो आङोलाय सिंगारखौनो जादो नोङो मिथिबाय सिंगारखौनो जादो ओमफ्राय सोमसे एक्ट्रेस जादो आं नायग्रा जानोसै अडियेन्सबो थानांगौ ना औहाय एक्ट्रेस जानो होनबानो हायो आरो मोसानो रोङा गारानो महर गैया मा गैयानो महर मोजां नङाबाबो सेक्सि जाबानो जायोना नोंलाय माथो महरानो मोजांखा बेनिफ्राय माथो मोसालायनो रोंनांगौ फालि गांसे लादो फास्रा गांसे उरायदो आगदा आखाइजों उरायनानै खारबाय थादो दखानखौ फारसेथिं हमनानै हमाबाबो जायो बेनिफ्राय स्ल' मोसनाव खारदो आरो एक्टरा ओमफ्राय नोंखौ होसोबाय थासिगोन आरो बिदिबानो जाबाय नों खालि स्ल' मोसनाव खारनो रोंबानो जाबाय आरो फालि गांसे लानानै बास दै फाग्लि मा होननाय जादोंसै बेलाय होमबालाय दंबाव नोंबो एक्ट्रेस जाहैदो फास्रा मोनसे लानानै नोंबो स्ल' मोसनाव खारदो आरो ना लुथुर फुथुर दुलुर जि साइज नुगोन नोंखौ बा आंखौ बासिलायबाय नोंसोरो आंखौ बासिलायजोबबाय आंनि मोदोमखौसो मिनिदों आंनि मोदोमखौ मिनिदों नोंसोरो सरि दुमफाव बिदि नङाब्रा आरे नोंनि मोदोमाबो थिगानो दं नोंनि जायगायाव आरो नोंनि मोदोमनि बायदि मानसियाबो एक्ट्रेस जायो दा माथो जाखो दे आंनियावथ' नोंखौ बडि सेम खालामाखैना जा नोंखौ मोजांसो नुगोन होननानैसो बुंदों नोंनि बडियाव आरो ना दख'ना गाननानै आरामनो फालि लानानै बिरलायलायनाय खथ्थ' मोजां नुगोन एन्जेलफोर बायदि नुगोन नोंखौ मिथिखायो आं नोंसोरनि सालाखि गोसोखौ मा लाना मायाव होनदों मिथिखायो दे बादो आं जेबो खर' साया नोंसोरनि बायदि इसे सिगां दाय जाया आं जेबो नङाहाय दुमफाव नोंखौ जेबो बासियाखैथ' दे नोंहाथ' मेथाइ खनबाय थायोना नोंना फेभरेट सिंगारा सोर बर'निया दङ सासे सिंगार जा फसायखायो आंनि क्रास दुमफाव सोर बे नोंना क्रासा देलाय खोन्थालाय क्रास दंलायो सोर क्रासा नोंना देलाय खोन्थालाय लाजिहाय मानो खोन्थानो आंनि क्रासखौलाय नोंसोरनोलाय गोसोथोबालाय नोंसोरो आंनि क्रासखौ बेबाल खिन्थाना मानो गोसोथोनांगौ जाखो नोंनि क्रासखौलाय मेथाइ दोंसे खनना खोन्थाना आं बिनि मेथाइखौ दे होमबा नोंसोर गेस खालामदो आरो सोर दे Love me like you do la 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 love me like you do touch me like you do ta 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 touch me like you do दे सोर बुंबाय बेलाय रकेटसो नङा आरो रकेटासो खननाय बे मेथाइखौ दा बर' भार्जनाव
हिन्दी भार्जन इंग्लिश भार्जन जेबो मिन्थिया जायखिजाया रकेटआ खननाय नालाय खननाय आरो आंहा बिराद मोजां मोनो बेनि मेथाइखौ वाव दुमफाव नोंना क्लासआ डेन्जार हिटखा दे हेभिखा डेन्जारखौनो सायख'ना लानो रोंदों माथो नोंलाय माथो नंदों बेनिखायनो आंबो गगल्सखौ बेनि बायदिनो गानदों नाथाय बेनि गगल्सखौ जा हेभि नुखायो आङो सिख्रि बायदि आइ केट ससमा गानोना बियो बेनिखायनो आंबो बिदि गानदों नायलाय हाय दे मोजां नोंनानो क्रास दङ नोंनालाय अमा राजा गुन्दाया बेनो दंखायो माथो नोंनालाय आरो मा क्रास नांबावगौ नोंनालाय हा सोमसै सासेनाबोथ' नार्जि बुदाबो दङ माथो आरो मा क्रास नांबावगौ नोंसोरनो रायखाङा बेखौबाथाय आं सिगाङाव दारायखांगा बाल माथो जालायखो आंथ' होनदोंसो दा बेनि खोथाखौ दारायखांखा मालाय दावसो देलायजों जि बेरायलायगासिनो दङनो मालाय फन रायलायगासिनो दङनो सोर खोन्थालायखो नोंनोलाय रायलायो होननानै मालाय बमब्रमाया खोन्थानाय आंनो दाखालि रायलायसोगारोनो मालाय आंखौ ब्रेकआप होखांनानै मालाय बेजोंसो दावसो देलायजोंसो रायलायबाय थायोनो थै दावजों मालायनि खोथाखौनो लाबाय नोङो खेबसे लोगो हमनानै मोजां रायलायनो हाया आरो नोङो नोंसाबो एसेखौनो नांलायनाय एसेखौनो गारलायनाय बादो नोंसोरनि नाटकफोरखौ बाबायसो आङो नटंगि बाजिफोरखौ माथो होनबावनो आरो आंनाबो बिदिनो आरो माथो खालामनो थांखु थेमा आलायनाय बायदि हिन्जावखौफोरखौ आलायना लायनो मोनदोंना मोनाखै नायगोन ना आंबो